खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो गोबावनि उनाव माखासे इम्पोर्टेन्ट गोनांथार आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो होनना आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननाबो आसा खालामनाय जाबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि दासिमनि माखासे आपडेटफोरखौ जागायनोसै। गिबियावनो दङ नहरुल इस्लामखौ जोबथेसालियाव साजा फोसावनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ थांनाय 2 आगस्ट 2021 मायथाइयावनो नहरुल इस्लामखौ गसाइगाव पुलिसआ हमनाय जादोंमोन। जाथाया 12 निफ्राय 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ बिथाङा जिनाहारि खालामदोंमोन। जिनाहारि खालामखांनायनि उनाव बिथांनि माखासे आरजाथावै फट'फोरखौ खेबना लादोंमोन आरो बेखौ खेबना लानायनि उनाव बिथाङा जुदि बे खोथाखौ सोरनोबा खोन्थायोबा बे भिडिअफोरखौ फट'फोरखौ भाइरेल खालामगोन होननानै बुंनाय जादोंमोन। जायनि थाखाय इनफर्मारफोरा बिथांखौ गसाइगाव थानायाव केस होनाय जादोंमोन। जायनि जोहैनो गसाइगाव पुलिस थानाया बिथां नहरुल इस्लामजों लोगोसे 4 सुबुंफोरखौ हमफानाय जादोंमोनब्लाबो मैया नहरुल इस्लामनि जोबथा बिजिरनाया ओंखारबाय, जेराव नहरुल इस्लामखौ जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला गोबां आयेननि जोहै नहरुल इस्लामखौ जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। जाय जोबथेसालिनि साजाया 32-35 बोसोरहालागै जानो हागौ। आथिखालाव समाजारि बिजोंनि गेजेरजों जोंनि गेजेराव बांद्राय राजखान्थिनि बाथ्राफोरखौ सावरायलायनायनि गेजेरावनो एबा राजखान्थि नोजोरजों गासिबो बिथिंखौ नायनायनि जाहोनावनो जोंनि गेजेराव खौसेथि आरो गावजों गाव सनमान होलायनाय बेफोरो जोबलांबाय नामा होननानै बिथां फैलाजे बरगयारी बिथाङा बुंथिनानै होदों। नंगौ, दानि एसे सिगाङाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फैलाजे बरगयारी बिथाङा आथिखाल समाजाव खौसेथि गैयै थासारिखौ लानानै गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बेबायदिनो आथिखालाव जोंनि समाजाव एबा गामि ओनसोलफोराव गावजों गाव सनमान होलायनो रोङै, गावजों गाव खौसेथि गैलायै बेफोरनि गुबै जाहोनखौ समाजारि बिजोङाव जोंनि मानसिफोरखौ हौवा एबा हिन्जाव गासैबो मानसिफोरखौनो समाजारि बिजोंफोराव राजखान्थिनि बाथ्रा सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिदों दि बेबायदि राजनिथि नोजोरजों गासैबो बाथ्राफोरखौ नायनायनि जाहोनावनो जोंनि गेजेराव खौसेथि आरो गावजों गाव सनमान होलायनायफोरा गोमालांदों नामा होननानै बिथाङा बुंनो नागिरदों। लोगोसे बेनिखायनो बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला राजखान्थियाव बांद्राय गोथौआव हाबालाफानो आरो राजनितियाव हाबोब्लाबो समाजाव जायनाखि खामानिफोरा समाजनि बिथिङाव गाज्रि गोहोम गोग्लैया, बेबायदि खामानिखौ नोजोर होनो थाखायबो फैलाजे बरगयारी बिथाङा बुंथिनानै होबावदों। बिटिआरआव गंजि फरायसालिमाफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन। टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरखौ आसाम सरकारनिफ्राय SIU मोनबानो थाबैनो बिथांमोनखौबो साख्रियाव थिसनथाइ होनाय जागोन। बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालाइगाव बालिपारा गामिनि मोनसे लामाखौ बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंनाय जादों। लोगोसे बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बिटिआरआव आसाम सरकारा गनायथि होनाय गासै गंजि फरायसालिमाफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामगोन होनना खोथा होनाय बायदियैनो दिनै प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि बे दान मोनसेनि गेजेरावनो थाबैनो गंजि फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै बिथाङा आसा खालामदों। लोगोसे बिटिआरआव टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरा दासिमबो साख्रियाव थिसनथाइ मोनैलाय बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला आसाम सरकारनिफ्राय माखासे भेकेन्ट पस्टनि SIUखौ मोननाय जायाखै एबा एप्रुभेलखौ मोननाय जायाखै, जायनि थाखाय दासिमबो बिटिआरआव टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनि साख्रिखौ थिसननो हानाय जायाखै। बेनिखायनो बिथाङा बुंनाय बायदिब्ला आसाम सरकारनिफ्राय SIU मोनबानो टेट पास जानाय बिजाथिफोरखौ थाबैनो साख्रियाव थिसननाय जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। गोजोननि सोहोर क'क्राझाराव गंसे स्कुटि आरो गंसे इ-रिक्सानि गेजेराव सौग्रावलायनाय।
मिथिनाय बायदिब्ला दिनै फुंबिलि समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार सोहोरावनो गंसे स्कुटि आरो गंसे इ-रिक्साजों उनथिंजायनिफ्राय सौग्रावलायनाय जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला गंसे स्कुटिया इ-रिक्सानि उन उन फैबाय थानाय समावनो सिगाङाव सालायबाय थानाय गंसे इ-रिक्साया लामाखौ उनथिंजाय नायालाफानो बारस'नो नागिरनायावनो उनजों फैबाय थानाय स्कुटिया इ-रिक्सायाव सौग्रावफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मख'जाथावदि बे जाथायाव रावबो जिउ खहा जायाखैब्लाबो नाथाय स्कुटि आरो इ-रिक्साया एसे एनै खहा जाबाय होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। सावगारियाव नुनाय सुबुङा गोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला 37 बोसोर बैसोनि राजाद नार्जारी मुंनि बे सुबुङा थांनाय दाननि 28 खालारनिफ्रायनो गोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता थानानि सिङावनो ममिरामबारि गामिनि थागिबि राजद नार्जारी होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे न'खरनि मानसिफोरा बे सुबुंखौ बहाबा सोरबा नुबायबायोब्ला गाहायनि होखानाय जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो थाखायबो न'खरनिफ्राय खावलायहरनाय जादों। हिमा दास एबा आसामनि धिं एक्सप्रेस मुङै मिथिजानाय आसामनि सासे खारनाय बादायलायग्रा हिमा दासआ नाडानि आयेननि जोहै आयेननि माखासे बंग खालामनायनि थाखाय बिथांखौ नाडाया बैकट खालामनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला नाडानि माखासे नियम नितिखौ मानियैयाव हिमा दासखौ आयेननि राहा बायदियै बिथांखौ एरख'नाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मिथिबावनाय बायदिब्ला बिथाङा 2 बोसोरसिमहालागै एरख'जानो हागौ होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों।